रुंसारि सान्थि ब्रह्म बिथांजोनि जोनोमा आथिखालनि कार्बि आंलं जिल्लानि सिङाव थानाय लांगिनाव 1971 इं मायथाइनि 13 मार्च खालारखालि जादोंमोन। बिथांजोआ गोरबोनि मिजि 1993, हांमा 1993, खिथेरनि अर 1994, हाबिला 1995, नोंनि थाखाय आंनि जोनोम 1995, सोरांनि लामा 2000आव सासे गोख्रों फावखुंग्रि महरै बाहागो लादोंमोन। बिथाङा थांनाय 2019 इं मायथाइनि 26 डिसेम्बर खालाराव रुंसारि जालाङो। The nominees are नों आंखौ मोजां मोनो मा मोजां मोना बे बाथ्राखौ आं नोंनाव सोंथ'ला। नाथाय नों फंसे बाथ्राखौ मिथिनानै ला सोरां। आंनि जिउआव मिनिनाय लाबोनाय गिबि सुबुङा नों। जोहोलाव, नों बेवहाय मा खालामबाय दं हारसिं? मा खौरां? दुखु जानानै दं आं। मानिथो दुखु? गोसोथोबाय आं सोरखौबा। शांति ब्रह्म बेस्ट एक्टर रोल फीमेल बे बान्थाखौनो होनो थाखाय मानगोनां EM श्री दावैसा बर' बिथांखौहाय जौस्राङाव फैनो गुरै खावलायबाय। लोगोसे जों बे समाव मानगोनां EM श्री दावैसा बर'खौ गांसे आर'नाइजों बरायना आखायाव लागोन। Honorable Executive Member, BTR, Department of Sports and Youth Welfare, please come up, sir. The Santi Promo Best Actor Female. The winner of Santi Busumutari Award for Best Actor Female 2021 and 22 is from Dhaka Jamui Kisarpini, Monalisa Hazwari. Thank you for this solution. Goes to Monalisa Hazwari for Dhaka Jamui. Check of rupees 1 lakh. बेनि सिगां जों बिथांखौ गांसे आर'नाइजों बरायगोन। जोरदार तालियां होना चाहिए once again यहाँ पे। Memento, certificate and a check of rupees 1 lakh. Shanti Brahmo Best Actor Female. To the Monalisa Hazwari, which is sponsored by BODO Territorial Region. भिडिअखौ नायनायनि थाखाय साबायखर, गोजोन्थों।